दिनै जों रामशंकर बिसिनि बिसिं क्लाइजाक नन्दा गामियाव फुङावनो जों फाइसक बेलायगा बेलायखेना खाकामानि कगं खामो जोंनि बरं गोनां माया गोनां जोंनि राज्योनि मन्त्रि जोंनि त्रिपुरा मथानि बिश्वकेतु देबबर्मानि बिनि बुफा जोंनि दाकत बरं गोनां एक्स सेक्टर अफिसार एग्रिकालचारनि रवीन्द्र देबबर्मा मिया दिनैनि फुंनि 4टार समाव अनायथक संसारनाव याकरै थांखा बनो आं नुमानि साइथांखा आं 86 85 मिसिमिन आं बबायसिनाय मानि खूब बरक गाहाम अ एलाकानि बरक जतन साइमानो बहाय अफिसार बहाय एग्रिकालचारनि सम्पर्के सिनि बरकनो खूब बार खान्या थांतानि मो आमचायो बुफांका भांकायनानि थांतानि बिनि बेलायखेनो माने साइथगै सामुं खालायमारक जों आजिरक नगो बनि बागै जों दिनै बेलायखेनो बखा दुखु नांगौ हायपानो आसाखि तमा थैनाय आबोथ ईश्वरनि कायसा बिदिर बिधान अब बागै बिनि फला ईश्वर शान्तिके तनिथुम ब तांलांमानि सामुं रक जे बारा तंमारकनो बिनि बुसाबती रक ताङै मानानि बा बुसाबती रक बंनि नुखंगआव ईश्वर शान्तिके तनिथुम बंनि बखा दुखु नाङै तमा जरा फानो बंनि बखा जेन ईश्वर बाय तंमानानि बिनि फला आबनो ईश्वर थाने जों प्रार्थना खालायो बिनि थैमानि अमर 73 बिसि दं याखो इसा बेमार जाखा ओमफ्राय चिकित्सा तो अनेक गाहामखाय खायजाखा हायपानो बरक बा थैनानि सिगाङाव मुंसाले मांजाव गबो बाहायनो निया आइलेसनो जिबियोसे ब बिनि लांमासो चिनि कताल मन्त्री बरंगनां बुसिकेतुनि बुफा अमर 76 सन खाना गोबां सालदुमै साकजाया असुख दङबाय बिनि बाचुको थैजाका बेले खादुओ फेमिलि रकनो जों खादुमानि जानो खरो ताई बिनि फला शान्ति तंथुं अबनो दियाई जों प्रेयार खायो जों फाइलायखातिनि आरो मैक्सिमाम मेडिसिन स्टाफ फाइका स्टेट गभर्नमेंट स्टाफ फाइका एमएलए रक एबाकि मिनिस्टार नुगैया जोंबो फाइ हर लायखाता खाखाम बेलाखि